हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा दा बावैसो स्टेट बैंक अफ इन्डिया एबा जोङो जायखौ SBI बैंक होनना मिथिनाय जायो दा बेनिफ्राय जोंहा दा बावैसो साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैथारदों आरो साख्रिनि भेकेन्सिया जोंहा गासै 7,500 निबो जोंहा बांसिन दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिनि बागै पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों जाहाथे गासिबो नोंथांमोना साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायो जेरै नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानाय जानांगोन नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय सिलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन आरो आं नोंथांमोननिसिम भिडिअनि थाम्बनेइलावनो होखादों जेबो इन्टारभिउ जानाय नङा होननानै मात्र रिटन एग्जामल' नोंथांमोना होनो नांगोन बे रिटन एग्जामाव नोंथांमोना पास जाबानो साख्रिखौ मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां खाबु फैदों आरो नोंथांमोना SBI बेंकनि साख्रिखौ मावनो थाखाय माबायदि साख्रि बियो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना नैबे SBI बेंकनिफ्राय साख्रि फैनायनि बागै पुरा डिटेल्सै मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो जोंहा बेनो जाहैबाय साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ दा बावैसो ओंखारना फैथारदों आरो दा नोंथांमोना साख्रिनि नामखौबो नायबानो जाबाय जोंहा साख्रिनि नामा जाहैबाय जुनियर एसोसिएट दा बेखौ जोङो क्लार्क होननानैबो मिथिनाय जायो दा जेखियानो जाया मानो जुनियर एसोसिएट होननानै बेखौ बुंनाय जायो आरो साख्रिनि नामा ओरैनो नोंथांमोना बेखौ क्लार्क होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा दा बिनिफ्राय साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम गिबियावनो खोन्थाहरखानोसै जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दङ नोंथांमोना बेहाय निसय नुदों जानो हागौ नै 7,680 जोंहा दिनैसिमाव साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैदों आरो बे जोंहा साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैखाबावगोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ आसाखौथ' लाखा 9,000 थांद्रायबाबो 8,500 बेबादि साख्रिनि भेकेन्सिया जाहैगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन दा जेखियानो जाया मानो साख्रिनि भेकेन्सिया दंसाबो होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेथ' जाहैबाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङ दा बिनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानाय जानांगोन एबा बैसोआ बेसेबां जाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ मिन्थिना लादो नै 20 बोसोर नोंथांमोननि बैसोआ खमथारबाबो जाबायबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय जोङो ST फोरनि थाखाय जोंहा 5 इयार्सनि जोंहा आपार एजनि रिलेक्सेसन होनाय थायो दा बेनिखायनो जोङो 20 बोसोरनिफ्राय 33 बोसोर बैसोनिसिमा जोङो ST रिजार्भेसन एबा ST केन्डिडेटफ्रा जोङो एप्लाइखौ खालामनो हायो दा बेनिखायनो 20 बोसोरनि नोंथांमोननि बैसोआ जाथारनाय जानांगोन 33 बोसोरनिसिमा नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बैसोनि बागैबो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय दा बिनिफ्राय नैबे माखासे डिसेबिलिटि बिथांमोननि थाखाय माखासे जोंहा डिटेल्सै होनानै दोनदों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैबानो जाबाय दा बिनिफ्राय सिलेक्शन प्रसेसनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे माबानि बागै खोन्थाहरनो सानदों फरायनाया बेसेबां जानाय जानांगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनग्रोनांगोन नङा होमबा दा नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानाय जानांगोननो नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानायबानो एप्लाइखौ खालामनो हागोन जायखिजाया नोंथांमोना जेनेबा एनि स्ट्रिमाव ग्रेजुएसन नोंथांमोना खालामदोंबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना दायो फाइनाल सेमिस्टाराव दङबाबो नोंथांमोना जेनेबा फाइनाल सेमिस्टारनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनाखैबाबो नोंथांमोना माने एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय नाथायबा नोंथांमोननि नैबे ग्रेजुएसननि फाइनाल एग्जाम एबा नोंथांमोननि रिजाल्टआ नैबे डिसेम्बर फैबाय थानाय डिसेम्बरनि 3 थारिखनि बिथोराव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हानाय जानांगोन माने नैबे डिसेम्बरनि 3 थारिखहालागै नोंथांमोना ग्रेजुएसन जानाय जाथारनांगोन बेखौ जोंहा बुंदों आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना फाइनाल इयाराव दङबा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना दायो ग्रेजुएसन फरायगासिनो दङ दा बेनिफ्राय नोंथांमोना फाइनाल इयार बोसोरसेल'सो नोंथांमोना ग्रेजुएसन जाथारसिगोन दा अब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दा बेहाय स्ट्रिमनि जेबो खोथा गैया बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखाबाय एनि स्ट्रिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय प्रोभिजनेल सार्टिफिकेट होनानैबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जोंहा बेखौ लिरनानै होनाय दंखायो दा बेखायनो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया अरिजिनेल नोंथांमोना सार्टिफिकेट मोनथ'वाखैबाबो प्रोभिजनेल सार्टिफिकेट जा नोंथांमोना कलेजनिफ्राय मोननो हायो एबा इउनिभार्सिटिनिफ्राय मोननो हायो बेखौ होनानैबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दानिया नोंथांमोना मिथिना लादो सिलेक्शन प्रसेसनि बागै जोंहा सिलेक्शन प्रसेसा माबायदि जागोननो गिबियावनो जोंहा प्रिलिमिनारि एग्जामिनेसन जागोन जोंहा बे कम्पिउटार बेस एग्जाम जागोन MCQ टाइपनि जागोन दा बेवहाय जोंहा माबे सिलेबासनिफ्राय कुइसना फैगोन इंलिश लेंगुवेज दा बेनि थाखाय जोंहा 30टा कुइसन थागोन मार्कआबो जोंहा 30 मार्क्स थागोन दा बे एग्जाम बे इंलिश लेंगुवेजखौ नोंथांमोना होनो थाखाय नोंथांमोना 20 मिनिट्स मोननो हागोन 20 मिनिट्स नोंथांमोना समखौ मोननो हागोन 30टा कुइसनखौ नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो थाखाय दा बेनिफ्राय न्यूमेरिकल एबिलिटी दा बेनि थाखाय जोंहा 35टा कुइसन थागोन दा बेनि थाखायबो जोंहा 35 मार्क्स थागोन माने मोनसे कुइसननि थाखाय 1 मार्क्स दा बेखौ होनो थाखायबो नोंथांमोना मात्र 20 मिनिटल' मोननो हानाय जागोन आरो 20 मिनिटल' नोंथांमोना मोनगोन एग्जामखौ होनो थाखाय
रिजनिं एबिलिटि दा बिनि थाखायबो जोंहा 35टा कुइसन दङ 35 जोंहा मार्क दङ 20 मिनिट नोंथांमोना होनो थाखाय एग्जामखौ होनो थाखाय समखौ मोननो हागोन दा बे जाहैबाय जोंहा माने प्रिलिमिनारि एग्जामाव जोंहा 100 मार्क्स थागोन 100टा कुइसन थागोन दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय नेगेटिभ मार्किंआ जाहैबाय 1/4 जागोन जोंहा नेगेटिभ मार्किंआ दा बेखौ नोंथांमोना नायबानो जाबायनो नेगेटिभ मार्किं दङ ओरैनो नोंथांमोना जाथामला थिकबो खालामनो हाला आरो नोंथांमोननिया नङाबा नाम्बारा माइनाससो जाहैगोन जाथामला नोंथांमोना थिक खालामना गारबोला जोबोबा दा बेनिफ्राय नोंथांमोना प्रिलिमिनारि एग्जामिनेसनाव पास जानो हायोबा एबा नोंथांमोना क्वालिफाइ जानो हायोबा नोंथांमोना मेन्स एग्जामखौ होनो नांगोन दा बे मेन्स एग्जामावनो जोंहा मेनथार आरो बे मेन एग्जामावनो नोंथांमोना जुदि मोजाङै एग्जामखौ पास जानो हायोबा मोजां नोंनिया मार्कआ फैयोबा नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन आरो प्रिलिमिनारि एग्जामखौ जोंहा बे फाइनाल मेरिट लिस्टआव बेनि बागै मार्कखौ खालामनाय जाया मात्र मेन्सनि एग्जामनि जोंहा मार्कनि सायावल'सो जोंहा फाइनाल काट अफ मार्कखौ खालामनाय जायो एबा फाइनाल मेरिट लिस्टखौ खालामनाय जायो दा जोंहा मेन्स एग्जामाव मा फैगोन जेनेरेल एबा फाइनान्सियेल एवारनेस दा बिनि थाखाय जोंहा 50टा कुइसन थागोन मार्कआबो जोंहा 50टा थागोन जाहैबाय 50 मार्क्स दा बेखौ नोंथांमोना 35 मिनिट्स मोननो हागोन एग्जामखौ होनो थाखाय जेनेरेल इंलिश थागोन दा बिनि थाखायबो जोंहा 40 मार्क्स 40टा कुइसन 35 मिनिट्स नोंथांमोना सम मोननो हागोन क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड बिनि थाखाय 50टा कुइसन 50 मार्क्स 45 मिनिट्स नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय समखौ मोनगोन रिजनिं एबिलिटि एन्ड कम्पिउटार एप्टिट्युड बिनि थाखाय 50टा जोंहा कुइसन थागोन 60 मार्क्स थागोन बिनि थाखाय गासै 45 मिनिट्स नोंथांमोना समखौ मोननो हागोन एग्जामखौ होनो थाखाय टोटेल कुइसना गासै बेसेबां जागोन मेन्स एग्जामाव 190टा जोंहा कुइसन थागोन मार्क्सआ बेसेबां टोटेल थागोन मेन्स एग्जामाव 200 थागोन ओभारअल टाइमखौ नायोबा 2 घन्टा 40 मिनिट्स नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय समखौ मोनगोन दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनबाय जानो हागौ दानिया नोंथांमोना बबे लेंगुवेजै एग्जामखौ नोंथांमोना होनो हागोन दुखुनांथाव बाथ्रा बर' लेंगुवेजजों नोंथांमोना दिनैसिमावबो नैबे सेन्ट्रेलनि बेंकफोरनि जोंहा साख्रि ओंखारना फैयो दा बेफोरनि नोंथांमोना बर' साख्रिनि माने एग्जामखौ नोंथांमोना बर' लेंगुवेजजों दिनैसिमबो होनो मोननाय जायाखै जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दा बेखौ जोंनि माखासे गेदेरमा सोद्रोमाफोरा एसे माने बेफोरनि बागै एसे नोजोर बोयोबा मोजां जागोन बायदिखौ आं मोनदों नोंथांमोना इंलिसाव हिन्दीयाव आसामिसाव बेंगलि बबे मोनसे भाषायै नोंथांमोना एग्जामखौ होनो सानदों नोंथांमोना होनो हागोन नाथायबा बर' भाषायै नोंथांमोना एग्जामखौ होनो हानाय नङा माने बर' लेंगुवेजाव नोंथांमोना एग्जामखौ होनो हानाय नङा दा आं नोंथांमोननिसिम दायो सेलेक्सन प्रसेसनि बागै खोन्थाहरजोबनाय जाबाय दा बेनिफ्राय लकेल लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्टखौ लानाय जागोन जायफोर बिथांमोना क्लास 10 एबा 12आव लकेल लेंगुवेजाव जायफोर बिथांमोना फरायाखै बिथांमोननिसिम नैबे लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्टखौ लानाय जागोन जाहैबाय दा बिनि थाखाय जोंहा मार्क होनाय दङ नाथायबा जायफोर नोंथांमोना बर' मिडियामाव फरायखानाय क्लास 10 सिम एबा क्लास 12आवबो जोंहा बर' मिडियामाव नोंथांमोना निसय फरायखादों जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना माने बे लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्टखौ होनांगौनि गोनांथि जानाय नङा जायफोर बिथांमोनासो बेलेग मिडियामै फरायनाय दा बिथांमोनासो नैबे लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्टखौ होनो नांगोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय एग्जामा माल' जागोन मात्र प्रिलिमिनारि एग्जाम बेहाय नोंथांमोना पास जानायनि उनाव मेन्स एग्जाम होनो नांगोन बे मेन्स एग्जामाव नोंथांमोना क्वालिफाइ एबा नोंथांमोना फाइनाल मेरिट लिस्टआव फैनो हाबानो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना गासैबो एप्लाइखौ खालामहैदो आं नोंथांमोननिसिम अनलाइन एप्लाइनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय दा नोंथांमोना गासैबोथ' मिथिना मोनखाबाय नङा होमबा नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगौ साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङ फरायनाया बेसेबां जानांगौ बेफोरनि बागै मिथिना मोनबाय सिलेबासा मा फैगोन बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय दा नोंथांमोना गासैखौबो मिथिना मोनजोबबाय दा बेनिखायनो नोंथांमोना दायो साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामहैदो आरो गोसो होना नोंथांमोना फरायदो मानो होनोबा जोंहा रिटेन एग्जामा एसे उनावनो जागोन बारा गोबाव जोंहा सम लाया बियो गोख्रैनो जागोन अनलाइन एप्लाइ खालामनायाव जोंहा जेबो फिस होनांगौनि गोनांथि गैया एससि एसटि जोंनि थाखाय बेहाय एगजामसन होनाय दङ नोंथांमोना थाइसेबो फैसा होनालासिनो एप्लाइखौ खालामनो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना मबाइलफोरजों दा एप्लाइ खालाम आं बेखौ बुंहरनाय जायो नोंथांमोना कम्पिउटार दखानफ्राव थांनानै मोजाङै एप्लाइखौ खालामहैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना माने एप्लिकेसना नोंनिया माने माबा जागोन एक्सेप्ट जागोन नोंथांमोना मानो होनोबा बेहाय माखासे लिरना होनांगौ जेरै रिटन हेन्ड रिटन नोंथांमोना डिक्लेरेसन होनांगौ जायो दा बेफोरखौ नोंथांमोना केपचार खालामनानै एबा स्केन खालामनानै आपल'ड खालामना होनांगौ जायो दा बेफोरखौ जाथामला नोंथांमोना आपल'ड खालामलाबायोबा नोंनि बे एप्लिकेसना रिजेक्ट जागोन दा बेखौ आं खोन्थाहरनाय जाबाय एग्जाम सेन्टारा बहा जागोन होननानै बुंनो थाङोबा जोंनि नैबे आसामनिया नोङो माखौ सेलेक्ट खालामो डिब्रुगड़बो दङ जोंहा गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुर नोंथांमोना गावबागावनि गोसो बायदि बबे जायगा नोंनिफ्राय खाथिसिन जायो आरो थांनायफ्राव सुबिदा बेफोरखौ नोजोर बोनानै नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ प्रिफारेन्सखौ सेलेक्ट खालामना नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय फट'फोरखौ माबायदि आपल'ड खालामनांगौ फुरा डिटेल्सै जोंहा बे होनाय दङ नोंथांमोना गिबियावनो एप्लाइ खालामनायनि सिगां बेफोरखौ नायफैगोर बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा आं नोंथांमोननिसिम अनलाइन एप्लाइनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय गासिबो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ दायो खालामना लाहैगोनखौ आं
आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय लास्ट डेटखौ आं खोन्थाहरनो बावदोंसो लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ नैबे आगस्तनि 3 थारिखसिम थागोननो दा बेनिखायनो आगस्तनि 3 थारिखनि सिगां गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लाजोबलायगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मौसम नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौबो नोंथांमोना गासिबनोबो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि लोगोफोराबो साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों